मानगोनां प्रमद बर' बिथांनि सासन खुंनाय समाव सान्थि फैबाय होननानै बुंदों। थारैनो रायजो राजाफ्रा थारैनो खुनु राजनितिक खुनु जेबो माबा मोनसे एंगेलाव लायागारा जनसाधारन मानसि एसे हिउमेन बिइं हिसाबै साननानै नायोब्ला थारैनो प्रमद बर' बिथांनि सासन खुंनाय समाव सान्थिया फैमारदोंना रायजो राजाफोर सान्थिया फैमारदोंबा फैमारदों फैमाराखैबा फैमाराखै नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। आरो मानगोनां हाग्रा बिफाननि एम रनजित बसुमतारी बिथाङा गोबां टेलेन्ट गाइखेर फिथाइ सामथाइ जानानै दैदेनगिरि जानाय सासे टेलेन्टेड बयनिख्रुइबो टेलेन्टसिन बेनो। दा बिथाङा रावनिबो रायजो राजाफोरखौ खस्थ' होआखै रायजो राजाफोरखौ असान्ति खालामाराखैना बिथांनि डिपार्टमेन्टनि गेजेरजोंनोथ' जोंसार आरो जनकमोनखौ निमाहा होनो हायामोन आरो डाइरेक्ट टेक एनकाउन्टार आरो बे बोराय साइकेलजों बन लायनो थांनायखौबो लगे लगे मेलेम गलायनाय डिस्टेन्स मदनिफ्राय गावनानै लिलिलाला मेलेमखौ होदों। मा बेफोर मोनफा मोनफा थारैनो बुंनो थाङोब्ला रायजो हिसाबै सासे एसे हिउमेन बिइं हिसाबै सानोब्ला बेफोर मा सान्थिनि सेम्बल नामा बियो बे सान्थिखौ इन्डिकेट खालामो नामा असान्थिनि मोनसे सेम्बलसो। बेखौनो दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना जारा फुरा नुनो मोनगोन। फारसेथिं गोसोआव लानो गोनां बाथ्राया बेबो जोङो रिजनेल पलिटिकेल पार्टिसफ्रा गावजों गाव बोलो होबाय थानानै नारा नाथा जुजिलायबाय थानानै गुबुन फारसेथिं नेशनेल पार्टिया जुदि थब्लं आवगायबोयोब्ला जों मा बुंगोन उनाव जों फस्थायगोन आरो मोननैजों खौसे जानो हायैनि प्रश्नआबो फैया। जों खौसेबो जानो हायो रिजनेल पार्टि जेसेबां दं बेखौ लानानै मोनसे ना दिनैनि समाव रिजनेल पलिटिकेल पार्टिसफोरखौ बबेबा मोनसे कनफ्लिक्टआव एंगेज खालामनानै दोननानै नेशनेल पार्टिया आवगायबोनाया बा नेशनेल पार्टिया माबा माबि खायदा बुद्धि लाबाय थानाया नेशनेल पार्टिनि मोनफा मोनफा पलिटिकेल एजेन्डा नामा जों बेखौबो साननो गोनां जाबाय। दिनैनि समाव जों रिजनेल पार्टिसफोरखौ एंगेजआव दोननानै बिथांमोना थुबसा जौगाफैनायनि राहा लामाखौ लादों नामा बेखौबो साननो गोनां जाबाय। दा अब्ला नैबे खोथाखौ नोंथांमोना जोबजासिम खोनासंलांदो। सासे सुबुङा मानगोनां फेरेंगा बिथाङा जे रायजो राजाफोरखौ एभेक्सन खालामनानै माबादि असान्थियाव दोनदोंमोन